खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं पिंकी बाग्लारी। बे समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। सप्तासेसोनि सिगां खौरांआव नुनो मोन्दोंमोन जे दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवालआ नरेन्द्र मदीनिसिम लाइजाम लिरो जे हादोरनि डाक्टार आरो नार्सफोरा बे बोसोराव भारत रत्न एवार्डखौ होनो नांगौ। मानोना डाक्टार्स आरो नार्सफोरा गावसोरनि जिउ, नखरफोरखौ बेरामजों दावहा नांदोंमोन। बे गियाल'ना दावहा नांनायनि फिथाइखौ मोननो जयग'। मानोना 1500 निबो बारा डाक्टार्सफोर आरो गोबां नार्सफोरा सुबुं माहारिखौ हेवा खालामनानै जिउ खोमाना लानांदों। भारत रत्न एवार्डनि बादिब्ला बे बान्थाखौ सासेल' सुबुङा मोननो हायो। नाथाय बिथां दिल्लीनि चिफआ भारत रत्न एवार्डनि रलखौ सोलायनानै बे बोसोराव गासै डाक्टार्स नार्सफोरनो होनो नांगौ। मानोना बे पेन्डेमिकआ 100 बोसोरनि गेजेरावसो खनसे जायो। बेनिखाय डाक्टार्स नार्सखौ मान बावनाय हिसाबै बेखौ खालामनांगौ होनना बिथाङा खावलायो। नोंथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो। मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।